खेलाखौमोन लोगोफोर नोंथांमोना दिनै मोनसे बिराद मोजां भिडिअ लानानै फैलायबाय। स' नोंथांमोन माबोरै दङ आंनि थाम्फैफोर बिरबोदोंलाय आंनि चेनेलसिम लाबोलायबाय नोंथांमोननो जाथि खानाय लानानै मोनसे गोदान भिडिअ बर'नि सुपार डान्सार मिस हेट नामखौ खोन्थाथ'ला आं नोंसोर नायदोल' थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। थांबायसै आं हारसिंनो गोसोखौ बुरखायबायसै आं मा मुहिनि होनानै बाह मासा हायलालाय हुइलालाय मोसालांखोलै बिनानावनो आं 500 रां होनगोसाबायनो लांफैदो नै 500 लांफैदो खोथाय नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया नोंनि गन्थं बिजौनि सबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन। स' नोंथांमोन लाबोलायगोन नै गाबोननो लाबोलायगोन आं गाबोननो नायबाय था नोंसोरो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामबोदों दा ना खालामाखै मानो खालामबोनांगौब्रा मानो नायनानै थांखो होद थांना खालामहैफिन नायफिन खेबसेबाव दे।